नंखाय खोथा मिसा खोथा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा खोनासंनो नाङा राज्य गठन करार जितु दाबी এই दाबीটো লৈ পেলাই राजनीति কৰি আছে আৰু बिसि एकरनि कपिखौ फरायनानै नुबाय जे रबिराम ब्रह्मनि नामानो गैया दलिल गांसे बायनानै सुयोबानो सुक्तिथ' जानाय जिनिस नङा बियो सुक्तिया माखौ बुङो नों माखौ बिदों बेखौ जेला मोननानै नोङो गनायबाय जे जों सुक्तियाव सहि होसिगोन भारत सरकाराबो जेला गनायबाय आसाम सरकाराबो गनायबाय होमबा मोनसे दलिल लिरगोन आरो बे दलिलाव आसाम सरकार भारत सरकार सोमावसारग्रा हान्जाया ज' सहि होलायबासो बे सुक्ति दालाय गय दलिलावनोथ' क्लियार जायाखैना सरकारा जोंनो मा होनो नागिरदों बेनोथ' स्पष्ट नङा जों मा मोननो नागिरदों जों स्पष्ट नङा प्रसेसआव लांनानै बिदां हाग्रामा महिलारि बायदि 17 बोसोर सलायनो हागौमोन बियो दिनै बेखौनो बे गावखौनो गोगा टिफुदला बे बुंनानै लायो एकर्डआव टंला टाउना बिसिनि मेपआव गैबावामोन बेखौ आं 91, 96, 95 नि गेजेराव एमएलए जानाय समाव आसाम एसेम्ब्लियाव कुइसन रेज खालामनानै भइस होनानै मोनसे आं डायलग बुंदोंमोन बे समाव पृथिबिया मानिबा खारनाव जामनानै गोग्लैसोना थायोब्ला होमब्लाबो माने टंला टाउना बिसिनि मेपआव हाबसनगोन बेखौ आं हाबसन होगोन होननानै आङो एसेम्ब्लियाव फाइट नांदोंमोन बे समाव हितेश्वर शइकिया चिफ मिनिस्टार आसाम एसेम्ब्लिनि स्पिकारा देबेश चक्रवर्तीमोन आरो आंनि बे आन्दोलन खालामनाय हाउसनिफ्राय वाकआउट जाबावलायदां बेवहाय आंखौ बै समनि सिनियर मोस्ट सिपिएमनि सरभग समष्टिनि एमएलए हेमेन दासआ आंखौ मदद होदोंमोन जे बिथां करेन्द्र बसुमतारीनि जितु दाबि जुदि कन्टिगिउटिनि गेजेराव थानाय टंला टाउना बोरै दानख' जाखो बिसिनिफ्राय एबसुआ सिरि मोनखोना मोनथिया बिथांमोना मोनसे समाव बुङो बर' मिडियाम फराय दिनै बर' मिडियाम फरायनाय गथ'आ मा खालामैखो दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआवहाय मानो बुङैदिया बिथांमोना बर' रावजों दा बाथ्राया बिसो आरमा दा बावहाय आंहा दुखु मोननाय फोरमायदों जयन्त बिथाङा नांगौ बायदि रिप्रेजेन्टेसन खालामनो हायाखै आदा रोनगोरा बिथाङा नांगौ बायदि बे जाथिखौ बृहत जाथिखौ पार्लियामेन्टआव लकसभा आरो राज्य सभायाव रिप्रेजेन्ट खालामनो हायाखै आं बेखौ लानानैसो हारिनि बाथ्राखौ लानानै आं एसे लाजिनाय मोनदों गामिना जों दंना गैला बे गामिना गैला नामा दाख्लै दंब्लाबो माथो हनै सामफ्रामबो उमुक गामिनि उमुक मोना उमुक गामियाव उमुक हान्जायाव हाबैबाय उमुक गामिनि उमुक मोना उमुक हान्जायाव हाबैलायबाय होननाय खौराङा ओंखारबाय थायो फेसबुकआव ओंखारो वाट्सएपआव ओंखारो आरो खौरां बिलाइयाव ओंखारो बड'सायाव ओंखारो जौगानायनि थाखाय खामानि मावनाय सोरखारजों बिथांमोना थोंजों सोमोन्दो लाखिनानै गावसोरनि ओनसोलनि माखासे गोग्लैसोनानै थानाय खामानि आरो समाजनि खामानि बेखौ मावनानै लानो नागिरदों आं बेखायनो बिथांमोनखौ दिनै बरायबाय आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव जोंजों थानानै गावसोरनि गामिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनानै लागोन होननानै दिनै बिथांमोननि जइन जानायखौ बरायदों हाग्रामा महिलाया सानसेखालि बड'लेण्ड गेस्ट हाउस गुवाहाटीआव बुंदों इलेक्सना खाथि सफैबाय क'क्राझारनि एमपिआ एबार देरहानाया बिराद गोब्राबसै मोनसेबो खामानि मावाखै हारसानिथ' मावाखैयानो बर'निबो मावाखै बिदि होननानै दुखु खालामदों बेनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा हारसाफोरनि गामि हाबनानै रिकुवेस्ट खालामनानै थार्ड टाइम देरहादों खुनुमथे मोनसेनि उनाव मोनसे जों आवगायलांगासिनो दङ बेखौ नुना सोरबा लाजिनानै बायदिसिना बुंलाबायदो बेवहाय आंहा जेबो खर' सानांगौ गैया हारिनि थाखाय मावनो फैदों हारिनि थाखाय मावलांगोन बर' माहारिखौ सिबिनायानो जोंनि थांखि बेवहाय सोरबा मायबा बुंबाबो माबाबाबो 1% जों कमप्रमाइज खालामनाय नङा सोङालासिनो गावनि साननायानो फाइनाल होननानै सानो बियो बिथाङा बेबायदि नङि खोथाखौ बुंनो दरकार गैया नंखाय खोथाजों मानसिफोरखौ फोलानो दरकार गैया मानसिखौ मिसलिड खालामनायनि बिथाङा राइट्स गैया बिथाङा जुदि राजनिति गेलेदोंबा अपेन फिल्डआव फैनानै बिसिम बिनि सालायनिफ्राय उपेन्द्रनाथ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बाख्नायनाय आं खोथा खोनायाखै दिनैसिम उपेन्द्रनाथ ब्रह्मआ ओरैबायदि मावलांदों होननानै बियो बुंफेराखै आरो रावखौ बुंखाया रावखौबो रिकगनाइजेसन होनायनि खोथा गैया गावखौनो रोंगौथि होननानै सानदोंब्ला बे भुल बिथांनि रोंनायखौ आं फाल्लाजों जखा सुनो थाङा आंनि रोंनायखौबो फाल्लाजों जखा सुनानै बे आन्दाज मोना किन्तु बिथाङा गावखौनो बेस्थ' खालामनानै थादों बेयो ओंखायनो आं बुंदों बिथांनि जितु सिमां बे सिमाङा बे इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो गोमागोन सानजौफु समाव बे सिमां नुदों बियो दा बे थांखियाव जे सौहैनो नागिरदों बे नङा बिथांखौबो सोरबाया मेनेज खालामजादों क'क्राझार मानसियानो कुइसन खालामो जेबो मावाखैलै बिथाङा जेबो गैया
क्लाब गंसेनि न' लुदों ना LP स्कुलनि लुदों आङो मा खालामनो मासबादाव 10 बोसोर आं मा खालामनो 16 खान फाक्का लास्टार बानायदों 16 खान रंगमन्च लुदां 109 खान LP स्कुल बिल्डिं खालामदां पानेरियायाव समस्थियाव थायोब्ला 91 96 95 आव प्राय 1500 आं साखरि होबोदों 232 गराखि आङो 32 जन आं माने आइजोफोरखौ आङो अंगदाबानि साखरि होदों बिना फैसा साखरि होबोदों आंहा बेबायदि रेकर्ड दङ रौतायावनो बेसेबांबा माने अनुस्थान आं बानायना होदों रौतानि रंगमन्चआव दाबो बयबो मेथाइखौनो मोसायो बिथांनि अनुस्थान बिथांनि जितु मा प्रतिष्ठान क'क्राझार एलेका बाक्सा एलेकायाव जेबो मोनसे सिन नुवाखै होननानै मानसिफ्रा बुंदों ओमफ्राय बे फैसाखौ सोर जाखो होमबा बिथांखौ लुबैया होननांगौ नामा आंहा जेबो गैया दा आंहा जेबो गैया मानसि हिसाबै दङ बिदिनो डेम'क्रेटिकेलि सासे नागरिक हिसाबै आं थांनानै दङ